धलासुरिया बे दालां बेयो ब्रिज जाय तिनिसुकियाव दङ डक्टर भुपेन हाजरिकानि मुङाव खालामदों बे दालांखौ। नै दैया गासै 1 पइन्टल' खम बियो 10 किल'मिटार जानो। दैया बेनो नै बरियालै दैया। फट' लानो नागिरदों जोंबो एसे फट' लानोसै। सफैबाय दा तिनसुकियाव सासे लोगोआ माबा बायगासिनो दं हाफपेन्ट बायदों दा बिराद गरम ना ओंखायनो बे हाफपेन्ट बायगासिनो दं। ओमफ्राय जों बिनिफ्राय दुगैनोसै दुगैनानै जोङो चेन्ज खालामनानै जोङो अफिसाव थांसै जोङो अफिसाव एसे रायज्लायनानै फैनोसै बेनिफ्राय नोंसोरनो खिथासिगोन आङो सोलोंथाइ माबा बिदिखौ इन्टारेस्टेडबा। गाइस जोङो दा अफिसाव थांनो नागिरदों तिनसुकियावहाय फैबाय तिनसुकिया अफिसाव थांसिगोन जों ओंखारबाय। समफोर थानाय जायो ना थाबायनाय जायो जों बेखौ दा मिन्थिथ'ला खिन्थु आङो दा खिथानोसै नोंसिनो माजों थांनाय जायो बेखौ। होमबाबो जों ओंखारग्रोबाय आरो थाबायग्रोबाय। जों बैयाव टट' लायनोसै तिनसुकिया गाइस बैयाव टट'आव गाखोबाय। टट'आव गाखोनानै जोङो भेटेनारि डिस्ट्रिक्ट अफिससिम जों थांसिगोन। जोङो दा टट' गाखोबाय। ओरैनो लांदां न'सो दंजोबो हौरै गाहायाव। थारनिं ओरै थांथारनांगौ नामा? 9 किल'मिटारनो। किमान किल'मिटार আছে? 9 किलोमीटर 9 पॉइंट 9 किल'मिटार মানে 1 पॉइंट থাকি গ'ল 10 কিলোমিটার নহ'লে 10 किल'मिटार হলে হয় না। हरै दङ गैया? धलासुरिया बे दालां डक्टर भुपेन हाजरिकानि मुङाव खालामदों। One of the second position here, Progress Bridge. খুব ধুনীয়া দিছে। পুরা এস যে এনেকে কৈছো আকৌ এনেকে যাম আকৌ এনেকে। আপোনাৰ হেৰি দিব্যচৈখোৱা এইটোকে কয়। এইটো গৈ আমাৰ তিনিচুকীয়া তাত জইন আছে দিব্যচৈখোৱা। এইটো একেলগে গৈ তাতে জইন আছে। दै जाबाय दै sama dalam bे दालाङा माने एस साइज आरो बेयो एस साइज आरोना। बेसेबां गोलाव जायो खेबजोबनो आरोना।
खालामबावगोन दै सोखांनाय साइडजों गारनाय बायदि खालामनांगौमोन गारनाय बायदि जायगाया हाखर खुरनानै बेयाव ओरैबो ओरैबो बोरै नुना बोरै थारला दैयानो ओरैबो ओरैबो खावनैबा नङाबा माजों बार जाखोसैलाय ओरैबो दै दं ओरैबो दै दं आरो मेसें बोथोराव बार जाखो देनां दैलाङाव Sposta na obra. Iya, kodam. Yes, yes, ya. फटो सटो लोब লাগিব सब बेखिनियाव जोबफैबाय धलासुरिया बे दालां बियो ब्रिज
जाय तिनिसुकियाव दङ डक्टर भुपेन हाजरिकानि मुङाव खालामदों बे दालांखौ नै दैया गासै 1 पइन्टल' खम बियो 10 किल'मिटार जानो दैया बेनो नै बरियालै दैया फट' लाना दे जोंबो एसे फट' लानोसै